नोंसिना बेखौ मा होनो छोला हो छोला चना सला साना जोंना मा होनो बुट खिथु गोलाव सला साना हाब फाग्लिसो जागोन ना माखो सला साना Nggak, gini bunga kan एवखांबासो सला साना होनोना एवैनि सिगांबो एवखांलाबो एवैबाबो आदसा जोंना मा होनोथाय जोंना बर'आव माबाबो होनो ने मा होनोमोनलाय आंबो बावलायलांबाय एसे जोंना बुट कहे ना मा होनो बर'आवहाय बेखौहाय लाबोखो बियो मा होनो बेखौ नोंसिना papaya पापायासो होनो नोंसिना papaya natumul मोदोमफुल tumul मैथ्रुबो होनो ओमफ्राय बेयो दालिम आदसा चलो ना बाहर धूप में रुकने चलो ना 50k जाबायनो माथो नोंना साबस्क्राइबारा आंलाय आनसाबस्क्राइबसो जाजोबसिगोन सानदोंमोन जाय मोजां मोनग्राफ्रा नाय मोजां मोनो आरो जाय साबा बुंग्राफ्रा बुङो संसाराव एसेबां क्रर मानसिखौ मिलियन मानसिखौथ' बयखौबो सेटिसफाइड खालामनो हानाया बयनिबो गोसोखौ सेटिसफाइड खालामनो थाङोब्ला गावनि जिन्दगिनिफ्राय माला खुसिया हर सुख शान्ति खुसिया माला गोमानानै थांजोबनाय पात्ता मोननाय नङा बिनि जुनैनो गाव जेरै आंनि साननाया बेनो माने आंनि थाखाय आं गुबुनखौ रावखौबो गियान होआखै गाव जेरै बिदिनो सोलिलांबाय था थ' संसारनि मानसिया सोर मोजां मोननाय मोना बे बिसिनि बेपार जोंना दिनैनि ब्लगा मा जाजोब मा होदों नों मा होदों सल्ट होदों माबो होआखै आं संख्रै आदसा मथा मथि खिसे फोसाबबाय आङो फोसाबनायनि उनावहाय नै दाने मोखां सुनायसै खिसे हाद्रि मामा नांजोबबाय मोखाङावहाय डिउटिबो थांनांगौ आङो मोखां सुनायसै थ' आं मोखां मा इउज खालामो नोंसोरनो दिन्थिगासिनो नै आङो दिन्थिनायसै बेनो जाहैबाय ग्रयंनि फेस वास इउज खालामो आं थ' बेजों आं मोखां सुहैनायसै बेखौ इउज खालामनायावहाय मा मोजां बेनो जाहैबाय बेवहाय टार्मारिक एन्ड एल'भेरा दङ थ' स्किनखौहाय ग्ल' खालामो ओमफ्रायहाय मा होनो मॉइस्चर दोनो ना आंनो बेवहाय लाइटनाबो फ्यूज जानानै थानो हाबाय ग्रयंनि फेस वाश थ' नैबे बिदि ढक्कन थायो बेखौ खेवनांगौ फम बेबायदि थ' आं मोखाङावहाय दै फिथिना लाग्रोनायसै ना बेबायदि मोखाङावहाय गुरा होनांगौ बेखौहाय बहुत मोजां बे प्रडाक्टआ थ' मोखां सुखांनानैहाय थ' बेनिफ्राय आङो थ' मोखाङाव जोङो अलवेजनो गोजां बोथोर ना स्किना ब्रेक जायो माने गावरेमबायजोबो स्किना थ' जों मोखाङावहाय अलवेजनो मॉइस्चराइजर मा फुनखायो थ' आं मॉइस्चराइजराबो बे ग्रयंनिनो मॉइस्चराइजर फुनो नै बहाय मॉइस्चराइजर बा नङा दै बहाय सानस्क्रिनबो दङ बेनि बेनिफिट ना बेनो जाहैबाय जे सानस्क्रिनखौहाय जुदि फुनोब्ला सानटेनफोरनिफ्राय प्रटेक्ट खालामो थ' मोजां सानस्क्रिन एन्ड मॉइस्चराइजर मोननै बहाय कम्बिनेशन दङ बेखौहाय आं फुननायसै माने मोखाङा ओरैबायदि सफ्ट मोजां मोनो ना बेखौ फुनला गेब्लेलायलांबायसो आंनि बेखौहाय आङो फुननायसै नै ब्लाइन्ड खालामनांगौ
softness skinआ मोजां मोनबाय बेखौ फुननानै रानिहाय बोरायाथ' मोख्रियाखौ खामहोजोबखाबाय थ' आं गुबुन खामानि मावनायसै माने आङो मोख्रि संफिननायसै गुबुननो दानो छोला चाना सोमना दोनदोंमोन न'आवहाय आं दहाय बेखौहाय रुदो होननानैहाय बयल खालामदो होननानै प्रेसार कुकाराव मारै बयल खालामना दोनदों मिथिया आयै हौवाया डेन्जार मावनांगौ थ' बेखौनो आङो तारि संनायसै दानोसै मोख्रि दंबावोमोन खिथिनो खामहोजोबबाय साफा माइब्रा ओंखामानै बहायबो दोनबावबाय जों मा खालामनाय बे मिथियासै हौवाफोरजोंबाथाय थिग गैयालै हौवाफोरजों थिग गैया एकदम भरोसा खालामजाथारा जारला जारला बुंब्रा मा खालामगोन दालाय मा खालामगोन संनायसै आङो बेखौहाय दा मानजिनायसै दानो मानजिनायनि आंनो टाइमा गैखाले पियाजिना हानायसै आङो dan aku daku ready खालामगासिनो दं ada apaไม่ทำกลางบาร์บ้าอะไรฮะHei, main adi udah yang sana nih piaji banjut. Gue jauh udah naikin dengan nih. कष्ट जाए ना ड्यूटी भी खालाम है मावफै कष्ट जायो तो आं समावहाय सानो खामानि मावग्रा लांनायसै नामा होननानैहाय आरो लोगोफ्रालाय गासैबो खामानि मावग्रा लाजोबो तो आंबो गेदेरमाखौहाय होनामोन बेखौहाय बोरायखौ खामानि मावग्रा लिंहरनायसै होननानैहाय ओमफ्रायहाय बुंबाय है लानाङा आं डिस्टार्ब मोनोनो इयो आङोबो माने एसे प्रब्लेम मोनो हिन्जाव न'आवहाय जुदि हिन्जावसा मानसिफोर थायालाना माने बुरैफोर बिमाफोर थाला गुबुन खोथा रावबो थायाथ' थिखैनो एक दिग दिगे दिनै गाबोन फिथाइ जाया हौवासो ayo bisa langsung hello kok sausan nih lebih jauh sana apa सोरनि टेनसना मा बेखौथ' रावबो मिथिनो हायाना माने जों नुयो दा इदि हरनाफोरखौ बेनिखायनो जास्ट गावखौहाय सेकिउर थानाया मोजां न'आवहाय जुदि बिखुनजोफोर थायोला बा बिहावफोर सोरबाफोर बिबनांफोर थादेरोब्ला अजाया आरोखि असुबिदा गैया किन्तु रावबो गैयाना kucur bumbay kucur